बे समाव मोनसे ब्रेकिं निउज 24 आरो 28 आगस्टआव आसामनि माखासे जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन। आसामनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादा फैगौ 24 आरो 28 आगस्ट खालाराव खुंफुंजागोन। बेखौनो नोजोर बोनानै आनजाद खुंफुंगोन मिरुनि जिल्लाफोराव बै सानखालि बन्द थागोन मबाइल इन्टारनेटआ। आसामाव जानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादनि थाखाय बन्द थागोन मबाइल इन्टारनेटआ। आसामनि जाय जिल्लाफोराव जानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजाद सेन्टारफोरा थागोन बै जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन। 24 आरो 28 आगस्ट खालार खालि 4 घन्टानि थाखाय बन्द थागोन मबाइल इन्टारनेटआ। फुंबिलिनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजि आरो बेलासिनि 2 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोसावबाय। मोनफ्रोमबो जिल्ला खुंथायखौ बिथोन हरनायनि गेजेरजों बे थांखिखौ मावफुंहोनाय जागोन। आनजादनि मिरु थानाय जिल्लाफोराव जिल्ला खुंथायनिसिम आसाम सरकारा बे बिथोनखौ हरबाय। आसामाव जानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजादनि थाखाय बन्द थागोन मबाइल इन्टारनेटआ। आसामनि जाय जिल्लाफोराव जानो गोनां थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजाद सेन्टारफोरा थागोन बै जिल्लाफोराव मबाइल इन्टारनेटआ बन्द थागोन। 24 आरो 28 आगस्ट खालार खालि 4 घन्टानि थाखाय बन्द थागोन मबाइल इन्टारनेटआ। फुंबिलिनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजि आरो बेलासिनि 2 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामनाय जागोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोसावबाय। मोनफ्रोमबो जिल्ला खुंथायखौ बिथोन हरनायनि गेजेरजों बे थांखिखौ मावफुंहोनाय जागोन। आनजादनि मिरु थानाय जिल्लाफोराव जिल्ला खुंथायनिसिम आसाम सरकारा बे बिथोनखौ हरबाय। আমাৰ 21 তাৰিখে প্ৰথম এক্সাম হ'ব 10টাৰ পৰা 12টালৈকে আৰু সেকেন্ড এক্সাম হ'ব 2টাৰ পৰা 4টালৈকে। সো 21 তাৰিখটো হ'ব প্ৰথম দিনা। নেক্সট আমাৰ এক্সামটো হ'ব 28 তাৰিখ 10টাৰ পৰা 12টালৈকে 2টাৰ পৰা 4টালৈকে। আৰু একেবাৰে 11 তাৰিখে আমাৰ এটা এক্সাম হ'ব 10টাৰ পৰা 12টালৈকে। সেইখিনি অকল ড্ৰাইভাৰ সকলৰ কাৰণে। আমি মোবাইল ইন্টাৰনেট ফৰ 2 hours বেসিক্যালি ফ্রম 10 to 12 and 2 to 4 ইন দোজ ডিস্ট্রিক্ট আমি বন্ধ কৰিম। তাৰ কাৰণে ৰাইজৰ যিখিনি অসুবিধা হ'ব সানডে উইল এপলজাইজ টু দ্য পিপল। কিন্তু ডেট 2 hours কেতিয়াবা মোবাইল টাৱাৰ বেয়া থাকিলেও 2 ঘণ্টা মোবাইল থাকে বেয়া হয়। সো বাট অফিসৰ পৰা ইন্টাৰনেট বিলাক খোলা থাকিব। ওয়াইড ইন্টাৰনেট চলিব। অনলি মোবাইল ইন্টাৰনেট উইল বি ক্লোজ ডাউন ফৰ ডেট 2 hours ইন দ্য মৰ্নিং 2 hours ইন দ্য ইভিনিং। আৰু লাষ্টৰ দিনাখন হয়তো 11 তাৰিখে ইট উইল বি ফৰ এ ভেৰি স্মল অডিয়েন্স that day we can review whether it is necessary or not. But 21st and 28 it is very important that we shut down the mobile internet. নহলে এখন question paper কোনোবাই WhatsAppত বাহিৰত উলাই পঠালে there will be lot of hue and cry and we don't want to take risks on this. At least সৰু exam হলে বেলেগ কথা, but in this exam where 14 lakhs candidates, 11 lakhs candidates are trying their luck, I think we should side with the candidates on this occasion. Bike अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन।
गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।